गोजोननाय जासिबाय नोंथां चेनेलनि बिगोमासिम बे मोनसे खोब मोजां आरो दिनैनि जेनाखि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि मेम्बारफोर नुजानाय बियो खोब बाख्नायथाव बियो मोनसे जोंनि थाखाय फिउचार मोनसे ब्राइटनेस दङ मानो होननानै बुङोब्ला सेल्फ हेल्प ग्रुपआ जे जोंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट बेजों दिनै जोंनि माहारिनि गेजेराव आइजोफ्रा जे रांखान्थि बिथिङाव मोनसे सेन्स लाबोगासिनो दङ आरो लाबोबावगोन बेखौनो जोङो नुनो मोनदों दिनै सानजारां सेल्फ हेल्पनि गेजेराव 6000सोनि बांसिन मेम्बारफोर दङ ओमफ्राय बिओ हिसाबै 38टा दङ मुथुथे सेल्फ हेल्प हिसाबै बिथांमोना 4 कौटिनिबो बांसिन थाखा आरजिनानै दङ आरो बे थाखाखौनो बिओ आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो सोरबा दाउ फिसिनाय अमा फिसिनाय आबाद मावनाय बे रोखोमनि लन होदों आरो जाय लांग्रा बिथांमोनाबो गावसिनि जे उद्देश्य दाउ फिसिनाय अमा फिसिनाय बा आबाद मावनायखौ मावनानै लाब खालामनानै जेराव होफिननांगौ बेहाय होफिनगासिनो दङ बे मोजां खोब लक्षन आरो बेनि गेजेरजों आसा खालामबावदों बिथांमोना बिनिख्रुइ आरो साबसिन निस्सय मावलांबावगोन आरो मावनो हागोन जिहेतु जोंनि ओनसोलनि जोंहा बिरदा फंबायमोन आरो अमर सिं फंबायमोन बिथांमोनानो गाइड खालामबाय थायो आंनो फ्राय नुबाय थायो बिथांमोननो जुदि गाइड खालामलांबाय थायोब्ला निस्सय बे ओनसोलनि सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों जोङो बे सा ओनसोलनि रांखान्थियारि गोग्लैसोनाय ओनसोलब्लाबो जों मोनसे जौगाखांनाय लाबोनो हागोन जिहेतु दिनैनि दिनाव रांखान्थि रिभलिउसन बे बहुद इम्परटेन्ट आरो बेखौ जोङो खालि बे सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजोंनो खालामनो हागोन।